हाय लोगोफोर आंनि दानसोरां ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे होबाय आसा खालामो नोंथांमोना नायसंनायावनो गासिबो मोजाङै दं आं गोबां प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आरो आं गोबां जेंनानि थाखाय आं भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन बेनि थाखायनो नोंथांमोना आंखौ निमाहा हो एबारनिफ्राय आं हानायमानि नोंथांमोननो भिडिअखौ लाबोबाय थानो हागोन आरो हानायमानि नोंसोरखौ आं मदद होलांगोन नोंसोरबो आंखौ मदद हो आंबो नोंसोरखौ हानायमानि मदद होलांगोन गासिबो अननाय बासो अननाय होनो मोनो नालाय बेनिखायनो आं दिनैनिफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामबाय थानोसै आरो आं भिडिअखौ लाबोबाय थानो नाजालांसै गासिबनिखौबो नोंथांमोनाबो नोंथांमोननि भिडिअखौबो आं नायगोन आंनि भिडिअखौ नोंथांमोना नाय आरो बिदिब्ला आं मोनसे भिडिअ खालामनो नागिरदों जानाय आं नोंथांमोननो आंनि बे ब्लग भिडिअ दानसोरां ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ गासिबखौबो देखायजोबगोन जानाय लोंनाय बेरायनाय गासिबो आं नोंथांमोननो देखायजोबगोन जाहाथे आसा खालामो नोंथांमोना नायगोन भिडिअखौ बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअआ जाबाय जानायसो इटिं माने जानाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बिदिब्ला जों भिडिअखौ जागायलांसै लासै लासैनो नैबे जाबाय दाउदै नैबे जाबाय पापर इयो जाबाय खुन्दुलि गोथां इयो जाबाय बिलाहि नैबे जाबाय पटल एवनाय आरो नैबे जाबाय आलु बिलाहि मुला दा जों जानोसै बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जानायखौ माबोरै जायो कुन्दुलि मिर्चा पापर नंगायम माने पियाज आरो जुइ नंगायम टेस्टी एक पटल कुंडली मिर्चा फानलु पटल टोमेटो betul paper mana mulai tuh abur nih pepe किसे ये सुखी बोलना ओ माय गॉड ये देखो ये क्या चीज है ये क्या है पटल खत्म होने वाला है थोड़ा सा है ये है मेरा भी है ये है खत्म हो गया ये है और ये है
Next time दाउ फेन्दा जाना देखायगोन जों दाउ फेन्दा चिकेन लेग पिस चिकेन लेग पिस जाना देखायगोन चिकेन लेग पिस नेक्स्ट टाइमाव नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायबाय थाबानो जाबाय কি itu Hinka आच्छा नों दायो जाखांबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय माबोरै मोजाङै ना गाज्रि आरो नायनानै नोंथांमोना लाइकखौ थुनो दाबाव आरो साबस्क्राइबखौ थुनो दाबाव साबस्क्राइब मोनसेल' आरो खाथिनि आइ बटल मा होनदों बे गाथाखौबो थुना हो नोंथाङा फंनैसो माबाफोर बुंगोन नामा दा ओंख्रियादि जाना थांखांबाय नों माबोरै मोनखो बेखौ आं ओंख्रिखौलाय जोबोद गोथाव मोनदोंमोन आच्छा नोंथाङानो संदोंमोन दा ओंख्रिखौ संदोंमोन आंनो संनायालाय गोथाव मोनदोंमोन जानानै आरो दावदै एवनायखौ गोथाव मोनदोंमोन बे पटल एवनाय आरो बे मोनसे मा होनदोंमोनलाय खुन्दुलि आरो बिलाहि जानानै जोबोद मोजां मोनदों आङो आरो बे लकेल ओंख्रियावनो बेबायदिबालाय आरो जोङो आरो दाउ बेदर माबा माबि बायनानै संना जाबावोबाथ' आरो जोबोद गोथाव संदों नोंथाङा जागोन बेखौनो बुंनो थाखाय आङो फंनैसो बुंनाय जाग्रोबाय बेनि संनाया जोबोद गोथाव जादों दानसोरांनि संनाया नेक्स्ट टाइम एकदम स्पेशल लाबोबावगोन मिथिबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एकदम आरो बिनि उनाव दाउ हाखानाय फेन्दाखौ जों साननैसो उनाव लाबोगासिनो माने जों दा रुमावसो दं दै जों न' गैया रुमसो बेयो जोंनि माने जों एसे थेका मेका जायो नालाय जोंबो रुम सलायनांगौ फेमिलि सलायनाय बायदि जायो नालाय रुम थायो माने जों जों देखायथारसै आं बेनो जोंना रुमा बारा मोजां नङा रुमनि क्वालिटिफोरा नालाय माने इसेबां क्वालिटिबो गैया नालाय बेफोरनो बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लाइक खालाम शेयार खालाम नेक्स्ट टाइम थाबै लोगो मोनफिनगोन नेक्स्ट टाइमाव